नालेंखर थावा सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां। बुंनो थाङोब्ला जों नालेंखर थावखौ मोननै रोखोमाव मोननो हायो एबा बांसिनै बाहायो। जाग्रा थाव आरो मोदोमाव फुनग्रा महरै मोननो हायो नालेंखर थावखौ। नाथाय बे समाव जों नोंथांमोननो मोदोमाव फुनग्रा नालेंखर थावनि सायाव फोरमायथिनो सानाखै। बे समाव जों नोंथांमोननो जाग्रा नालेंखर थावनि माखासे मुलाम्फाफोरनि सायाव फोरमायथिनो थांखि लादों। बुंनो थाङोब्ला नालेंखर थावा जोंनि जिउ खुंनायाव बाहायजाग्रा जाथोसे थाव। खोला भारतआव नालेंखर थावखौ गोबां बिबाङाव बाहायनाय जायो। नालेंखर थावा गोबां गुन गोनां जाथोसे जाग्रा थाव। नालेंखर थावाव एन्टि माइक्रोबियेल आरो एन्टि अक्सिडेन्ट बे मोननै गोहोखौ मोननो हायो। नालेंखर थावाव गोबां बिबांनि मिडियाम चेन ट्राइग्लिसेराइड्सखौ मोननो हायो, जाय देहानि मेजेम खमायनायावबो मदद होयो। नालेंखर थावाव थानाय मिडियाम चेन ट्राइग्लिसेराइड्सआ गोख्रैयै गोहो जानायावबो मदद होयो। एन्टि माइक्रोबियेल आरो एन्टि फांगल गुनखौ नालेंखर थावाव गोरलैयैनो मोननो हायो। नालेंखर थावाव थानाय गुबुन मोनसे गुनानो जादों नालेंखर थावा जाग्रा आदार जानायखौ बाङाइ खालामनायाव मदद होयो। नालेंखर थावा खानाइखौ गाज्रि जानायखौ रैखा खालामनायजों लोगोसे सावस्रि आरो देहानि बिगुरनि नुथायखौ साबसिन खालामनायावबो मदद खालामो। बेजों लोगोसे खुगानि गाज्रि मोनामनायखौबो होबथाग्रा महरै खामानि मावो नालेंखर थावा। बुंनो थाङोब्ला नालेंखर थावा एन्टि अक्सिडेन्ट्सनि मोनसे मोजां फुंखा, जाय गोबां बेरामखौ होबथाग्रा महरै खामानि मावो।